টিপকাই উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ছাত্ৰী আমি আজি ষ্ট্ৰীট ড্ৰামা কৰিলোঁ এইটোত আমি আমাৰ শিক্ষক বাইদেউসকলে সহযোগিতা কৰিলে আৰু আমাৰ অঞ্চলৰ সকলো মানুহে দেখিলে তো এনেদৰে যে মানে সকলোৰে মাজত সহযোগিতা কঢ়িয়াই আনিব পাৰি সেইটো আমি জানিব পাৰিলোঁ আৰু আমাৰ এই ড্ৰামাটো কৰি বহুত ভাল লাগিছে। थैंक यू। आंथ' बेयाव माने फावथिना खालामनानै जोबोद मोजां मोनदों मानो होननानै बुङोबा सार मेडाममोनहा जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ बुजिनो रोङो जेनेबा जोंनि जल जीवन मिशनखौ दा गामि गामि टेप होगासिनो बेखौ बुजिया दैखौ नाङा फाङा हगारनानै दोनो बेनि थाखाय मेडाममोनहा आरो सारमोनहा जोंखौ गामिनि रायजो राजाफोरखौ बुजायनो थाखाय दिनै बाजाराव फावथिना देखायहोबाय। आं सानो बांसिन रायजो राजा बिथांमोनहा बुजिदों जेन' दैखौ गोनांथि बायदियैल' बाहायो नाङा फाङायाव ओरैनो टेपखौ आगारनानै दोना बेखौनो आं बुंनो सानो। माबादि एक्सपिरियेन्स मोना नोंसोर दिनै टिपकाइनि बाजारनि गेजेराव जे रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंदों माबादि एक्सपिरियेन्स मोना दिनैहाय? आं जोबोद मोजां मोनदों माने सार मेडाममोननि फोरोंनाय आरो जोंनि माखासे लोगोफोरनि दिन्थिफुंनायाव बियो जाफुंबाय। आं सानो रायजो राजाफ्राबो बुजिबाय बेनो। जोबोद गाज्रि बोथोरनि गेजेरावबो जोङो बेखौ आबुङै खुंफुंनो हाबाय। जल जीवन मिशननि सायाव सांग्रांथि बादा महरै जोङो लामानि नाटकखौ दिन्थिफुंदोंमोन टिपकाइ हायार सेकेन्डारि फरायसालिनि फरायसुलिफोरखौ लानानै थ' बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनहा मा फावथायफोरखौ लानानैहाय बे जल जीवन मिशननि पार्टिसिपेटखौ खालामा आरो बेखौ फोरमायजोबनो हागोन नामा? थारमाने जोंनि टिपकाइ ओनसोलनि रायजो राजाफोरा बे सरकारा जे दा गामि गामि जल जीवन मिशननि बेखौ मावफुंनो हाबाफारि लादों आसनि मोनसे लादों बिथांखि बेखौहाय रायजो राजाफोरा एसेबां सांग्रांथि गैया दैखौ ओरैनो नस्थ' खालायनानै दोनो दा बेनि सायाव जोङो सांग्रांथि होनो थाखाय बेखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो लामानि नाटकखौ। प्रथम श्रेणीत पढ़ो আজি যে আমি নাটক কৰিছোঁ আমাৰ লগৰীয়াবোৰকে বৰ ভাল লাগিছে আৰু ৰাইজকো বৰ ভাল লাগিছে সিহঁতে হাত তালি মাৰিছে আৰু এই জল জীৱন মিছনৰ অপব্যয় কৰিব নোৱাৰি বুলি জানিব পাৰি। আমাৰ তাৰমানে ৰাষ্ট্ৰীয় জল জীৱন মিছন এইটোতো এটা চৰকাৰী আঁচনি এতিয়া হ'ল আমাৰ গাঁৱলীয়া ৰাইজ তেওঁলোকৰ মাজত সজাগতা নাই। এতিয়া আমাৰ চৰকাৰী নিৰ্দেশ মতে আমি যে এটা সজাগতা সৃষ্টিৰ কাৰণে পথনাটিকা ষ্ট্ৰীট প্লে আমি প্ৰদৰ্শন কৰিলোঁ ইয়াৰ জৰিয়তে আমি আশা কৰিছোঁ যে টিপকাই অঞ্চলৰ গাঁৱলীয়া ৰাইজৰ মাজত এই জল জীৱন মিছনৰ প্ৰতি এটা আগ্ৰহ জন্মিব আৰু তেওঁলোকে অতি আনন্দৰ সৈতে এই আঁচনিটোক আদৰি ল'ব। এই আশা ৰাখি আমি টিপকাই উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ জৰিয়তে এটি পথনাটিকা আমি প্ৰদৰ্শন কৰিছোঁ বিভিন্ন জাগাত। ধন্যবাদ। থ্যাংক ইউ।